बयनिख्रुइबो सिगां सेन्टाराव जोंनि सोरजिगिरि गोथां इसोर आफाया मान आरो समायनाय जाथों। आरो नैथियाव बे इसोरजों दैदेनजाग्रा आरो बेनि बरसायाव आगान सुरग्रा आरो बेनि गाहाम रादाबखौ मोजां मोनग्रा साफ्रोमनिसिमबो नैबे बरसानि फुंखा इउटुब चेनेलनिफ्राय फुंबिलिनि गोजोननाय आरो सिबिनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै लाबोदों बोसोन बिजाबनि 14:27 सिरिनि थैनायनिफ्राय नोङो खारग'नो हास्थायो ने? थैनाया मोननै रोखोमनि दं, जेरै नाम्बार 1 मोदोमनि थैनाय, नाम्बार 2 जिउनि थैनाय। नाम्बार 1 संसाराव मोदोमनि सैनाय आरो थैनाया गोबां रोखोमनि दं, जेरै न'-बां गैयै थामहिनबा बिबायारिफोर, गुबुननि नखराव बान्दा बान्दिजो बैनांनायफोर, जोनोमनिफ्राय खाना आरो बेंगा बेंगुराफोर, बेफोर इसोरनि माया गेलेहोनाय। बैसोर सैनांनायनिफ्राय गाज्रिसिन मोदोमाव सैनाया जाबाय मिथिखानानै पाप मावनाय। जेरै नायदे जागायजेननाय 3:23 सिरि, आदम हवाया इसोरनि हुकुम सिफायनायनि जुनै एडेन बागाननिफ्राय इसोरजों होखारजादों आरो बिसोरो मोदोमाव गेदेर आरो गोबां सैनांदों। बेबायदि अबाध्य इसोरनि हुकुमनि सिङाव गङाब्ला जिबनाव गेदेर सैनांनाय सफैगोन आरो नखर आरो समाजाव बेबायदि असान्ति थासारिया उजिगोन। नायदे न्यायगिरि 14:1 सिरिनिफ्राय 3 सिरिसिम, सामसना गावनि अहंखार गोसोजों बिमा बिफाखौ दुखु होदों आरो गावनि गोसो बादि फिलिस्टिनारि हिन्जावखौ हाबा लादों आरो गावनि बेबायदि अहं गोसोनि गेजेरजों इसोरनि होखानाय गोसोखौ दोनथ'नानै गावनि गोसो बादि आगान सुरनायाव बियो जिबनाव गेदेर सैनांदों आरो नखराव गेदेर असान्ति उजिहोदों। नायदे न्यायगिरि 16:4 सिरिनिफ्राय 30 सिरिसिम, असे हिन्जाव आंगोनि बिहि दिलिलाया गावनि असे बिसायखौ गावनि फिलिस्टिनारिफोरनो गथायनानै बिनि जिबनखौ फोजोबहोदों आरो सामसननि जिबनाव गेदेर बेबायदि निदान एबा सैनांनाया सफैदों। बेबायदि अहंकारा गावखौबो आरो नखरखौबो समाजखौबो फोजोबस्रांनाय लाबोयो अनलायग्राफोर। बेनिखायनो साफ्रोमबो फोरबोनि थाखाय गावखौ हान्थिनो आरो इसोरनि इस्साजों आगान सुरनो जेब्लायबो नाजा। अहंकारा गावनि थाखाय जेब्लायबो जोबस्रांनाय आरो समाजाव मोदै फसरनायखौ लाबोयो। नायदे 1 सामुएलनि 31:1 सिरिनिफ्राय 6 सिरिसिम, साउलाबो इसोरनि सिगाङाव खानाय जबानखौ सिफायदों आरो बेबायदि सिफायनायनि गेजेरजों गावजों लोगोसे अन्थाव बाथाव 3 बिसाफोरखौबो फोथैनानै लादों। आरो बेबादिनो बाइबेलाव गोबां इसोरनि हुकुमखौ सिफायनानै सिलिंखार जानाय दङ। बेनो नाम्बार 1 मोदोमनि सैनाय। नाम्बार 2 सैनाया थामहिनबा थैनाय, संसाराव बैसोखौ लानानै मोदोमनिफ्राय जिउआ जेब्ला बिदाय लानानै संसाराव मावनाय गाज्रि मोजां गासै हिसाब होनो जों बयबो सोरजिगिरि इसोरनि मोखाङाव गसंहैनांगोन। जोंनि थांनानै थानाया फोरबोनि थाखाय थांनांगोन आरो थैनानै थाङोब्ला फोरबोनि सोरगो रायजोखौ मोननो थैनानै थांनांगोन। नायदे उपदेशगिरि 12:14 सिरियाव सानसुमैगिरि सलमन राजाया बेबायदि बुंदों, मानसिया मोजां एबा गाज्रि जेखौखि मावा माने स्रोदै मावब्लाबो इसोरा जोंनि गासै मावनायखौ बिसार खालामगोन। बिसारा मोननै, नाम्बार 1 गाज्रि मावनाय बिसार, नाम्बार 2 मोजां मावनाय बिसार। नाम्बार 1 मावनायनि बिसार। नायदो बोसोन बिजाब 6:16 सिरिनिफ्राय 19 सिरिसिम, इसोरा बे 7था बिसयखौ सैनो हाया। 1 नम्बर दुगा, 2 नम्बर सोलैनाय, 3 नम्बर दाय गैयै मानसिखौ नासयनाय, 4 नम्बर हामै खायदा खालामनाय, 5 नम्बर इनाय मावनाय, 6 नम्बर नंखाय साखि गसंनाय, 7 नम्बर गोसो फुदुंनानै लोगोखौ सैहोनाय। बेबायदि गासै जिबनाव इसोरनि हुकुम सिफायग्रा आरो बेनि आदेशखौ पालन खालामाब्ला संसारावबो मान इज्जत बायो
आरो इसोरनि सिगाङावबो मान इज्जत गोमालाङो। नायदो गालातिया 5 बालाब 19 सिरिनिफ्राय 21 सिरि, नुजाहोजानाय 22 बालाब 15 सिरि, नुजाहोजानाय 21 बालाब 8 सिरि। बेफोरखौ मावग्रा साफ्रोमबो नाम्बार 1 बिसाराव गोग्लैगोन। बिसिनि सैनाया अर आरो गन्धकजों खामनाय सागोराव जागोन। नाम्बार 2 बिसार। नायदो गालातिया 6 बालाब 9 सिरि। गाहामखौ मावनो जोङो दामें, मानोना नागाराजासे मावफ्लायबा जोङो गावनि बोथोराव हानानै बुथुमगोन। एफेसुस 1 बालाबनि 4 सिरि, जहननि 15 बालाबनि 16 सिरि। मोजां मावनो जुनै जोंखौ इसोरा सायख'बाय। बे गासै इसोरनि इसाखौ जाफुंहोनायानो संसाराव उजिनायनि बिबान। उपदेशगिरियाव सल'मना जेखौ बुंदों, इसोरनि इच्छा आरो बिनि हुकुमखौल' पालन खालामनो मानसिया हायाव सोरजिजाबाय। बेनिखायनो इसोरनि हुकुमजों आगान सुरग्रा साफ्रोमबो इसोरनि बोरनि बख्राखौ सायख'नानै लानो हागोन। नायदो नुजाहोजानाय 14 बालाबनि 13 सिरि। दानिफ्राय फोरबोनि खामानियाव थैनायफ्रा बोर होजाग्रा, बिसोरो गाव गावनि मावख्रुबनायनिफ्राय जिरायगोन। दानियेल 12 बालाबनि 13 सिरि। दानियेल, जोबनायसिम बिश्वासाव थादे। नोङो थैगोन, नाथाय जोबनायाव नोङो गावनि मोननांगौखौ नाजावनो सिखांफिनगोन। मा मोननो सिखांगोन? नायदो नुजाहोजानाय 3 बालाबनि 5 सिरि, नुजाहोजानाय 3 बालाबनि 10 सिरि। देरहाग्राया बेबादिनो गुफुर हिफोर गानहोजागोन, आरो आङो बिनि मुंखौ गोथांनि बिजाबनिफ्राय हुखुमनाय नङा, आरो आङो बिनि मुंखौ आंनि आफानि सिगाङाव आरो बिनि आरफफोरनि सिगाङाव सिमान लागोन। जोबथानायाव फिन खेबसेबाव फुंबिलिनि गोजोननाय आरो रंजानायखौ गेदेर उन्दै साफ्रोमनोबो जिसुनि मुङाव बावहरबावबाय, आरो दिनैनि गाहाम रादाबखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय। जिसुनि मुङै आमेन।